Guys, खुलुमबाय बिश्वकर्मा पुजानि बयनिसिमबो हामलायनाय जासिबाय दखानाव बिश्वकर्मा पुजा होदों नै प्रसाद जाफैदों जोंनिनो कास्टमारफोर गासिबो नैबे रिंखियाबो दं नै नायलाय रिंखिया खारलांबाय लाजिनानै प्रसाद जाफैदों बयबो नै बारि बारि दखानखौ मैया फोसाबनानै साफा नुलायदों दखानखौ ओंखायनो गोजोननाय नुदों नै बयनिसिमबो बिश्वकर्मा पुजानि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय आं दखानखौ देखायनोसै एसे फोसाबनानै साफा नुदों दखाना मैयाहाय जों दखानखौ मोजां साफा सुदों फोसाबदों हाद्रि हालाफ्रा मोजां जाजोब्बाय साफा मोनदों एसे नै जेरक्स मेचिन रिंखिया बिफाजों फिसा कम्पिउटार थुदों बिफा फिसा नै खुसेर जादों गोथाव बिसोरबो प्रसाद जाफैदों जोंनिनो कास्टमार गोजाखा बिसोरबो ज'नो प्रसाद होदों नोंथांमोनाबो जानोबा फैनानै जाफैनो हागोन नैबाय सावदों आलारि बाथिखौ আমারে কাস্টমার হয় সব উমি আমার দোকানতে সব কামটো কৰি থাকে সব আমারে কাস্টমার এই যে আমারই কাস্টমারও আই আছে ओंख्रि र' माबानो प्लास्टिक बै प्लास्टिक मोनसेलायलाय बै प्लास्टिकनि माबानो फिसा किबा हरिब नै जेरक्स खालामग्रा कास्टमार फैदों नै एकटा होमबानोसो जेरक्स खालामनो फैबाय प्रसाद खायला भिडिअ खालाम दे एसे आंखौ ओरै खालाम नि खालामा नों ओरै दं लाजिबावबाय रिंखिया दा फालालै लास्टलाय प्लास्टिक होबायसो प्रसाद दो ঠিক আছে प्रसाद हरनो नागिरदों आं नै आं प्रसाद हाननो प्लेटखौ कट गल बेखौ हमलाय बख' प्लेटआ मोनसे बख'बाव बेलाय बे सानै दंना मानसिया नै प्रसादा बुट माबा बुट लागायनाय काबुलि बुट गोदै किसमिस बाटा सिरा मान खोलिखो नैबाहाय गोदै गोबाब फिथाइ सामथाइ आपेल आंगुर थालिर थाइजौ गैथ' गैला खुसेर नासपति कमला गोथाव जाथारदों रिंखिया मौसुमिसोनो कमला गैया आंबो जानायाखै दाबो रिंखिया जाखांबाय आपेल आंगुर थालिर नासपति हरदोब्रा रिंखि नों हरनायखौ जागोन र' मा सिरिया जाजायो नामा आनारसबो दं नै आनारस थालिर कल कट गल कल बिलाइ जगा नै खनसे आं बेनो पुजा नामत
Pakai prasad जादों prasad नै रिंसिनि दै नांगौ नो गाहायखाय रिंसिया मोनहैयाखै दैखौ आजाव गाहायाव मा खालामनो बे दैखौ मोजां आजावब्रा ओइ र' गवाखै मुख्राया उथिंबासो जाबाय जाबाय Oh. Hah? Oh, ঠিক আছে খাই থাকিবি পিছত লাহে লাহেকে स' भिडिअ'आ बेखिनिसै दखानाव फैनो हागोन नोंथांमोनाबो प्रसाद जाफैनो हागोन रिंसिया बानायदों दहाय रिंसिया हादों प्रसादखौ नैबे रिंसिया नों हायाखै नों नायबाय थादोंसो पिक्सारसो आखिदों नैबे प्रसाद जाग्राफ्रा दखानाव बयबो बारायहोबावबाय बोथोरनि ओइ आदैया गेन्द्राद्राथार जादों होसैब्रा ओनथ' होखादोंना जागासिनो नै अलंआ आदा अलंआ गोथावथारनो प्रसादा जाखांजोब्बाय मानसिफ्राबो माखासेयाबो बिश्वकर्मानि बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं बिश्वकर्मा फुजायाव बबावबा बेरायहैदोंबा बबावबा मादोंबा दिनैनि समाव गारि भारानि बेरायनाय गारि आरिनि फुजा साइकेल मटर साइकेलनि फुजा बेनिखायनो बयबो मोजाङैनो थागोन आरो बेखिनिखौ मिजिंथिनानै दिनैनि बे भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'बाय